खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 9 आगष्ट 2020 रबिबार फैदो दिननि बेलासिनि माखासे खौरांफोरखौ फारि मिथियालानि। गिबि खौराङा जाबाय पाकिस्ताननि हिन्दु मानसिफोरा गासै 11 मोन। बिसोर हिन्दु मानसिफोरा राजस्थाननि जधपुर जिल्लायाव फैनानै थैनानै थाफैदों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला 4 हिनजाव 2 हौवा आरो 5 गथ'फोरा फैनानै थैनानै थाफैदों होननानै फोसावनाय जादों। दा बे जाथायनि बागै पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे IAF नि सासे जवाना गावनि जिउखौ गावनि सार्भिसनि राइफलजोंनो फोजोबनानै लाबाय। बे जाथाया जम्मु एन्ड काश्मीरनि उधमपुर जिल्लायाव जादों। IAF माने इन्डियान एयार फर्स। बिथाङा 22 बोसोरनिल'मोन आरो बिथांनि मुङा शुभम सिंह पारमारमोन। दा बिथाङा गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय अमित शाह बिथांखौ कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोनबाय एबा कर'ना भाइरासनि नेगेटिभ महर मोनबाय होननानै बिथांनि BJP नि लोगो मनज तिवारिया टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावनानै होदोंमोन। नाथाय दसे समनि उनावनो बे टुइटखौ डिलिट खालामनानै होयो। दा बिथां अमित शाहया नेगेटिभ ना पजिटिभ बेखौ दासिमबो क्लियारै एबा रोखायै मिथिनाय जायाखै। लोगोसे जोंनि बे भारत हादराव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 64,399 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोनदों। गुबुन खौराङा जाबाय आन्ध्र प्रदेशआव दहाय फुङाव अर खामनाय जाथायाव जाय बिथांमोना थैनांगौ जाबाय बिथांमोननो न'खरफ्रोमबो 50 लाख रां होगोन होननानै आन्ध्र प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथां जगन मोहन रेड्डीया बुंदों। बे जाथायाव गासै 11 जन सुबुंफ्रा थैनांगौ जाबाय आरो 30 जन सुबुंफ्रा जखम मोननानै दङ। आरोबाव थैबावनो हागौ बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। बे जाथाया माने दहाय फुङाव जादों। कर'ना भाइरासनि केयार सेन्टार ना मामोन बेहाय जादों आरोना बेयो। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीराव सिकिउरिटि फर्स हान्जाया अपारेसन खालामनानै गासै 6 टेररिस्टफोरखौ एरेस्ट खालामनो हादों एबा हमनो हादों होननानै फोसावनाय जादों। नै माखासे सावगारि नायबानो जाबाय बिसोरनोमोन दुथां टेररिस्टफोरा। लोगोसे जोंनि बे BDC नि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया 29 जन सुबुंफोरखौ ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एबा साख्रिनिफ्राय बोखारनांसिगौ होननानै अर्डार होबाय। माने जाय बिथांमोना ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव इलिगेलि साख्रि लादोंमोन बा फैसा होनानै साख्रि लादोंमोन बिथांमोनखौ साख्रिनिफ्राय बोखारनाय जासिगोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय त्रिपुरानि गमति जिल्लानि उदयपुर गामियाव गावनि असे फिसाया गावनि असे बिसिखौ अरजों सावनानै बुथारबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे फिसाया गावनि बिसिखौ सानफ्रोमबो बुबाय थाखायोमोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे काजिरङा नेसनेल पार्कआव मैयाहाय मासे गान्दाखौ गावथारनानै बे गान्दानि गंखौ सिखारिफ्रा लानानै थांदों होननानै फोसावनाय जादों। नाथाय दासिमबो जाय बिथांमोना गान्दाखौ बा गान्दानि गंखौ लानानै थांदोंमोन बिसोरखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनो हायाखै। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। भिडिअ खालामनायाव गोबां खस्थ' जायो लोगोफोरनि गोलोमगासिनो दङ। आरो लोगोफोर नोंथांमोननि फट'खौ आं होजोबगोन लासैनोब्लाबो गिबियाव एसे आरो लास्टआव एसे होगोन। लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा गासैनिबो फट'खौनो आङो लासै होलांजोबगोन। बाय बाय।